जोंनाव बे गोजोनफुरियाव कारेन्टखौ जोंनो मोजाङै बानायना होफैनांगौ सरकारा। ओमफ्रायो बे जोंहा गथ' गथाय फरायनाय मानाय नांगौ जोंनो कारेन्टखौ आरो जोङो नै गोदान माबा लगायनो नागिरदों बेखौ नांथारगौ। कारेन्टखौ फोसाबनानै होफैथों होमबानो जोङो लगायनानै लागोन। 6,000 आजां गाजां बिल फैयो न'खरसेयावनो। मैया दाख्लैसो हरबाय आरो बे एप्रिल मासावनो बेबायदि बिल फैनांगौबा जों बबेजों हरनो हागोन। जोंनि सावनो मोननाया 10-12 बोसोर जाबाय जोङो बेजोंनो खस्थ' मस्थ' बोनानै सावदोंमोन रायजो राजा ज' खस्थ' खालायनानै। गभर्नमेन्टनिफ्राय जेबो मोनाखै। बेखायनो जोंनो दा गोदान नांगौ फोसाबनांगौ। बिनिफ्राय जोङो मा बोनांगौ बोना लागोन मा खालामनानै लायो होफैयो सरकारा बेखौनो जोङो गनायनानै लागोन। जे जोंनि 1 नं गोजोनफुरि गामिया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नेशनेल हाइवेनिफ्रायनो जोंनि 1 नं गोजोनफुरि गामि। दा बे गामियावहाय दिनैनि थारिखआव ओरैबायदि अबस्था जाबाय जोङो जोंनि गामिया ओरैबायदि माने कारेन्ट दिनै बे कारेन्ट इपिडिसिएल जुदि कारेन्ट बियो दिनैहाय जोङो 3 बोसोर 2.5 बोसोरनि सिगांनिफ्रायनो जोङो गभर्नमेन्टआव मोनसे आपिल खालामदोंमोन। बेयाव आंनि रिसेन्टलि दिनैहाय क'क्राझाराव थांनानै जोंनि गामिनिफ्राय मोनसे एप्लिकेसन हैदोंमोन जे जोंनि गामियाव मोजां मोनसे कारेन्ट नांगौ। आरो बेजों लोगोसे दानि बिटिआर सरकारनि आंनि गामियावनो बा जोंनि गामियावनो जोंहा सासे बिसिडिसि चेयारमेन दं बिथां बुर्बन मुसाहारि बिथराय मुसाहारि बिथाङाबो दिनै एमएलए जोंबो रायलायबाय आरो प्लास सरकारजोंबो बिथांमोना कारेन्ट डिपार्टमेन्टआवबो दिनै बिथाङा आपिल खालामदों। नाथाय बिथांमोना दिनैसिम कारेन्टखौनो दिनै जों लागोआव फोसाबना फैयाखै। दा जों जिखिनि नुदों नोंथांमोना जिखिनिखौ दिनै नुदों बे कारेन्टआ कमप्लिटलि जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा थाखा फैसा जों खांलायलायनानै बे कारेन्ट पस्टखौ गुबुन गुबुन जायगायाव जों बायना लायनानै कारेन्ट थारखौबो दिनै जोङो बायनानै लायनानै बोखाव लानानै बे जोंनि 1 नं गोजोनफुरियानो 1.5 किल'मिटार गोजानखा आरो बिनि साहा मस्लाबारि गामिया आरो लांबावदों। बे बोखावनाय थारखौनो दिनै लांनानै बिथांमोना दिनै सावहैदों। दिनै जोंनि गामियावनो दिनै बे बोखावनाय थार हिसाबै दिनै भल्टेजखौनो जों मोनखाया मोना समावहाय। आरो दिनैनि थारिखआव नोंसोर नायदो जोंनि गामिनि कारेन्टआ नायदो बेसेबां लिलि लालानै दांबानो जोङो दिनै थैखायो। दिनै बेबायदि अबस्था अबस्थाखौ नुनानै दिनै जोङो कारेन्ट डिपार्टमेन्टखौ क'क्राझारनि जिहेतु मोनसे मा होनो SDO बिथांखौ जों आपिल खालामबाय थादों जे जोंनि गामियाव कारेन्टखौ मोजां थार बोना होनांगौ बा केबोल होनांगौ। आरो जुदि केबोल होआ पस्ट गोदान होआब्ला जेरै जोंनि गामिया दिनै बाथामजों लगाय जों लादों बे बाथामा सेवजोब्बाय फोनजोब्बाय आरो थारा दिनै जे सरकारनि मथे बा 100 मिटाराव पल मोनफा खुन्थिया थानांगौ। दिनै बे पलाबो दिनै थारिखआव जोंना मा 200-300 मिटारावसो जों गायना लानो हादों। पलावसो जों गायना लानो हादों। दिनैनि थारिखआव जोंहा ट्रेक्टर गंसे हाबजाला गारि गंसे हाबजाया बेबायदि अबस्था। थिग बेबायदिनो दिनैनि थारिखआव जोङो दिनै एसे मोजां दिनै सरकारजों कारेन्ट डिपार्टमेन्टखौ जों खावलायदोंमोन जे जोंनाव कारेन्टखौ मोजां मेरामति खालामना होनांगौ। नाथाय दिनै डिपार्टमेन्टआ लेंहरब्लाबो अबेबा मोनसेखौ दांब्लानो दिनै बिथांमोना फैसा होआबानो दाङा। दिनै बिथांमोना साख्रि दिनै मावखानाय मानसि बिथांमोना दरमाहा लाखानाय मानसिफ्रानो दिनै जोंनि गामियाव मावनो जोंनो फनजों लेंहरो सिथा जाब्ला बिथांमोना एग्रिमेन्ट खालामनासो दिनै खामानिखौ मावो। एग्रिमेन्ट खालामनानै दिनै खामानिखौ मावनो नागिरा। दिनै बेनिखायनो जोंनि गामिया मोनसे खोथाखौ जों बुंदों गामिया रायलायबाय थादों जे दिनै सरकारनि नेम निथिखौ जों फल' खालामगोन जों गनायगोन। दिनै जोंनि गामियाव स्मार्ट मिटार लगायनो नागिरदों बेखौबो जों गनायदों जों लागोन। खिन्थु नैबे कारेन्टखौ थारखौ जों बोना होनो थिनदों आरो दिनै जोंहा नैबेहाय एंगेल क्लेम बिदों बे एंगेल क्लेमाबो दिनै थारिखआव गैया। बेनिफ्राय दिनैहाय मा होनो पिन मोजां गैया दिनै मोजां थार गैया। दिनै बेखौ नोजोर बोनानै जोङो नोंथांमोनहा अननानै जोंनि 1 नं गोजोनफुरि गामि आरो मस्लाबारि गामियावहाय कारेन्टखौ फोसाबना होफै। बेनिफ्राय जों नोंथांमोननि डिसिप्लिनखौ जों फल' खालामनानै जोङो स्मार्ट मिटार लागोन जों बे खोथाखौ बुंदोंमोन। नाथाय बिथांमोना दा मा खालामखो जोंनि गामियाव दाख्लैनिफ्राय 1 मासबो जायाखै जोंनि गामियाव बुंनो थाङोब्ला फ्रायानो बिला पेन्डिंआनो गैखाया मस्लाबारियाबो गैखाया। मा खालामखो नैबे दान मोनसेयाव बिथांमोननि कन्जुमारखौ स्मार्ट मिटारखौ लगायनो थाखाय मास मोनसेयाव 5,000नि बारा 10,000नि बारा दिनै बिल लगायना हरदों। दा नोंथां नैबे थारखौ नायनाय बेखौ लाजिनांगौ माबाया आसाम सरकारा कम्पानिया आरो जाय मानसिया दिनै क'क्राझाराव SDO अफिस मा होनो इपिडिसिएल कम्पानियाव थादों बा अफिसाव जिरायनानै थादों बिथांमोना दिनै बेखौ नोजोर होफैथों नायफैग्रोथों बेखौ जोंनि रायजो राजाजों फैनानै जुदि जों कमप्रमाइस जायोखौ बानायना होयो फोसाबना होयो जों गाबोन स्मार्ट मिटारखौ जों लागोन।
खुनु रायजो राजा स्मार्ट मिटार लाना होनदों लाया होनना बुङाखै लाया होनना बुंदों नामा बुङाखै गासैबो दिनै सरकारा जेखौ बुंदों गाइडलाइन हरदों जों फल' खालामगोन नाथाय बेवहाय नैबेवहाय सरकारनि मोनसेबो अबदान गैया बेयो सरकारनिफ्राय मोनसेबो दिनै फ्रि गैया कमप्लिटलि जोंनि रायजोआ दिनै बे कारेन्टखौ जों मावना लादों बोनानै लादों दा बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामदों आसाम सरकारनि जिहेतु इपिडिसिएल पावार नोंथांमोना जाहाथे मोनफ्रोमबो जिल्लाफ्राव भारत सरकारनि दानि बिजेपिनि प्राइम मिनिस्टार मानगोनां नरेन्द्र मदिया मोनफ्रोमबो गामियाव मोजां कारेन्ट मोननांगौ मोजां फेसिलिटि मोननांगौ मोजां कारेन्ट जों बाहायनो मोननांगौ दिनैहाय बिथांमोना दिनै बुंदों आसाम गभर्नमेन्टनि मानगोनां डक्टर हेमेन्द्र बिश्व शर्मा साराबो दिनै बुंदों मोनफ्रोमबो गामियाव दिनै कारेन्टआ लरग' थरग' जानो नांला मोजां फैसा होनांगौ होनना बुंदों दिनैनि थारिखआव नाथाय 3 बोसोर 4 बोसोरनि बारा जाबाय जोङो कारेन्टखौ जोङो मोजां मिरामिथि खालामना होनांगौ जोंनो गोदानै सेंसन हरनांगौ होननानै जों आपिल खालामहैबाय एप्लिकेसन हैबाय मस्लाबारियाबो दिनै बे जोंनि मोनसे ट्रेन्सफर्मारजोंनो दिनै जों सावो आगोलावथ' गग्रापाराबोमोन नाथाय गग्रापाराया दिनैहाय गावस्रा एक्सट्रा ट्रेन्सफर्मार लानानै दिनै सावबाय दा जों लागो मस्लाबारिजों जों लागो सावनायाव गैयाब्लाबो 200निबो बारा न'खरा दिनै बे कारेन्ट ट्रेन्सफर्मार मोनसेबो सावदों दिनै सा ओनसोलनिया जोंनि खावसे रायजोफ्रा दिनै नांगौ बायदिनो मोनाबिलि समाव जोङो कारेन्टखौ जोङो मोजां सावनो हाया भल्टेजआनो मोनखाया दिनै बेबायदि अबस्था बेनिखायनो दिनैहाय जों दुखु मोनदों बे दुखु मोननायखौ दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों फोरमायबाय आरो मोनसे बाथ्राया मैया रोखा जाखाबाय क्लियार जाखाबाय जोंखौ दम होनानैसो लायनो स्मार्ट मिटारखौ लायाब्ला जोङो नोंथांमोननो बेबायदिनो बिल खालामना हरगोन होननानै मैया स्पष्ट खालामना हरबाय अब्ला दिनैनि थारिखआव सासे इपिडिसिएलनि सासे मा होनो एसटिअ जानानै जोंनि समस्याखौ जुदि खोन्थासेयाव जुदि बुजियाब्ला नोंथांनि समस्याखौ जों बुजिनानै जों लानांगौ नामा नोंथांजोंल' जोङो मा होनो सोलिबाय थाबाय जागोन नामा नोंथाङा इमिडियेट जों खावलायदों नोंथाङा अफिसाव जिरायालासेनो जोंनि सेन' गोजोनपुरि आरो मस्लाबारियाव फैनानै जोंजों रायजो राजाजों रायज्लायफैनांगौ बिनिफ्राय समस्याखौ सल्भ खालामनांगौ